गिबि आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिग्रोदों। जे जों बयबो मिथिगौ जे जोंहा बड'लेण्ड ओनसोलाव बा जोंनि बिटिआर ओनसोलाव गंसेल' मुलुगसोलोंसालि बा इउनिभारसिटि दं। बे जाबाय मा बड'लेण्ड इउनिभारसिटि। आरो जोंहा बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावनो जोंहा गोबांथार जोंनि फरायसालि बा कलेजफोरा दङ। गासै जोङो हिसाब खालामनानै नायोबा गं 50निबो बारा जोंनि बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावहाय कलेजफोर दङ। आरो जोंनि फिउचारा बे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सिङावनो सोनारनानै दङ जोंनि सोलोंथाइनि इयुना। बेनिखायनो नाथायबा जोङो नुदों दे जोंनि जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जाय भाइस चेन्सेलर जे लाइस्राम लादु सिं बिथाङाहाय गावनि गोसो बायदि खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। जे बिथाङा जे जोंनि रायजो राजानि एबा जोंनि फरायसाफोरनि इयुनखौ नायनानै जे बेबायदि खामानि मावनांगौमोन बे खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। जोङो दिनैबो नुदों जे बिथाङा हारसिङैनो गोबां डिसिसनफोरखौ लाबाय थादों। आरो जों नुनो मोनदों कि जोंनाव दा जे बड'लेण्ड इउनिभारसिटि बे बड'लेण्ड इउनिभारसिटियाव जे दासिमबो बेबायदि पार्मानेन्ट रेजिस्टारखौ थिसननायखौ नुवाखै। जाहाय इनचार्ज होनानै बिथाङा सालायबाय थादों। आरो गावनि जे माने डिक्टेटरशिप माने थांखिजों बिथाङा खामानि मावबाय थादों। जायनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा गोबां समाव गोबां भुगिनो गोनां जादों। नांगौ समावहाय रिजाल्ट होनो हायाखै। आरो रिजाल्ट होनो हायैनि थाखाय जोंनि फरायसाफोरा गुबुन गुबुन जायगायावहाय मुं थिसनहैनाय बा एडमिसन लाहैनाय समाव गुबुन गुबुन जेंनाया सोलिबाय थादों। स' बेनिखायनो जोङो लुबैदों जे जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय मोनसे जे थि एबा पार्मानेन्ट बेबायदि जोङो रेजिस्टार जों मोननो हायो। आरो बेजों लोगोसे जे जोंनि जे बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय जायफोर जेंना बिथाङा खालामबाय थादों जे बिथाङाहाय जे जोंहा जे बेवहाय मोनसे कर्ट मिटिं जानांगौ बे कर्ट मिटिंखौ बिथाङा खालामाखै। फारसेथिं बिथाङाहाय जे जोंहा इसि मेम्बारफोर थायो बे इसि मेम्बारखौबो बिथाङा सोफुंजोबाफालानो सासे सानै इसि मेम्बारखौ लानानै बिथाङाहाय जे गावनि गोसो बायदि डिसिजन होनानै बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ सालायबाय थादों। स' बेनिखायनो जोङो दिनै बे धरनानि गेजेरजों जे जोङो बिथांखौ जोङो हुंखार होनो नागिरदों जे बिथाङाहाय जे जोंनि इउनिभारसिटिनि जे जायफोर जेंना बे जेंनाखौ बिथाङा सुस्रांनांगौ। गोख्रैनो जे जोंनियावहाय बेवहाय बेबायदि अरायथा सासे रेजिस्ट्रार थिसननांगौ। आरो जोंनि जे जायफोर इउनिभारसिटिनि रुल एन्ड रेगुलेसनखौ बिथाङा थिग मानिनानै सोलिनांगौ। मानोना बे गंसेल' इउनिभारसिटियाहाय जे जोंनि बर'फोरनि जे सोमावसारनायनि थैनि गेजेरजों मोननाय बियो इउनिभारसिटि। आरो बे इउनिभारसिटिखौ जोङो बेनिखायनो जोङो मोजांखौ जोङो लुबैयो, मोजां जानायखौ जों लुबैयो। आरो बिथाङाहाय गुबुन जायगानि बिथाङाहाय जोंनियाव फैनानै बेयाव बिथाङा भाइस चेन्सेलर खालामफैदों। दा बेहाय जोंहा बुंनो गोनां गैया। नाथाय बिथाङा जे जोंनि बे इउनिभारसिटिया जिहेथु जोंनि बे बिटिआर ओनसोलनि गंसेल' बेबायदि इउनिभारसिटि बेखौ बिथाङा मोजाङै सोलिनांगौ। आरो बेवहाय जे जायफोर जेंनाफोर दं जेंनाखौ बिथाङा सुस्रांनानै होनांगौ। आरो जों लुबैदों कि जोंनि जे बेवहाय थिसननो गोनां रेजिस्टार बियो जोंनि बिटिआर ओनसोलनि बियो जायोबा मोजां। नङाब्ला बिथांमोनाहाय बायजोनिफ्राय फैनानै जोंनियावहाय बेबायदि फालांगि नोजोरजों नायबा जानाय नङा। जोंनि बे ओनसोलनि फरायसाफोरनि फिउचारखौ नायनानै बे फिउचारखौ जोंनि फरायसाफ्रा जाहाथे गोनां बायदि जों मोननो हायो, मोजां मोनसे इउनिभारसिटि जानो हायो। मानोना आं सिगाङावनो बुंखादों जोंहा गंसेल' बे इउनिभारसिटि दं। बे इउनिभारसिटिखौ जोङो बयनिख्रुइबो मोनसे गोजौ लेभेलसिम जों लांनांगोन। बिनि थाखाय जोङो बे जायफोर जेंनाफोर दङ बेखौ गोख्रैनो सुफुंनांगौ। आरो जोंनि गेजेराव जा इउनिभारसिटि कर्ट दं बे कर्टखौ थाबैनो खालामनांगौ। आरो बेजों लोगोसे जोंहा जायफोर एसि मेम्बारफोरा लांदां जानानै दङ बेखौ सुफुंनांगौ। बेबायदि जोङो इउनिभारसिटिखौ मोनसे गोजौ थाखोनि इउनिभारसिटि जों खालामनो हायो। बिनि थाखायनो जोङो दिनै सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों। थांनाय समाव जों गोबां जोंनि जेंनाफोरखौ लानानै जोङो भाइस चेन्सेलरजों रायज्लायदोंमोन। नाथाय बिथाङाहाय जोंनि जेंनाखौ बा जोंनि रायजो राजाफोरनि जेंनाखौ बिथाङाहाय नोजोर होनायखौ जोङो नुनो मोनाखै। फारसेथिंहाय जे समावहाय रिजाल्ट होनांगौ बे रिजाल्ट होनायखौबो जों नुनो मोनाखै। दा बेबायदि गोबां जोंहा जेंनाफोर दङ। आरो बे जेंनाखौ थाबैनो सुस्रांनांगौनि थाखायनो जोङो दिनै बे 2 घन्टा धरना हाबाफारिखौ जोङो लादों। आरो बेखौ जोंनि गुबुन गुबुन फरायसालिफ्रा दिनै अर्गानाइज खालामदों। मानोना बे जोंनि जे जायफोर फरायसालिमाफोर दं बे फरायसालि बा कलेजफोरा बे बड'लेण्ड इउनिभारसिटिजोंनो सामलायजानाय। बेनिखायनो बड'लेण्ड इउनिभारसिटियाहाय मोजां थिग जायोबासो जोंनि कलेजफोरनि एकाडेमिकआबो मोजां जागोन। बेखौ नोजोर होनानै गंफ्रोमबो दिनै बेबायदि कलेजफोराव बेबायदि हाबाफारि बा धरना हाबाफारिखौ लानाय जादों। गोजोन्थों। बेबायदि दा बिथांमोना बे हाबाफारिखौ लाफिननो गोनां जाबाय। जे जोङो थांनाय 12
जोङो बे नभेम्बरावहायनो बड'लेण्ड इउनिभारसिटिनि दरखंआवहाय जोङो धरना हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बे समावहाय धरना हाबाफारिखौ लानायनि उनावबो नाथाय जों नुनो मोनदों जे जोंनि जे बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे भाइस चेन्सेलर बिथां लाइस्राम लावरिसिं बिथाङाहाय जे जोंनि रायजोफोरनि जानानै खामानि मावनायखौ नुनो मोनाखै। स' बेनिखायनो दिनै गंफ्रोमबो कलेजफोरावहाय बेबायदि हाबाफारिखौ लाबाय थानाय जादों।